जोंनि गोजोनफुरि गामियाव गोजोनफुरिखौ फाननो होननानै दा बिथांमोनहा बिपिएफ दोलोनि मानसिफ्रा जे गोजोनफुरिखौ बरायनानै दिनै बिपिएफआव हाबजोब्बाय होननानै बिथांमोनहा केमेरा खेबनानै हरनो सानदोंमोन। नाथाय जोंनि गोजोनफुरिया जे गोदोनिफ्रायनो जोङो इउपिपिएलआव जोङो मोनसे मदद दंखायो। दासिमबो जोङो बिथांमोनखौ जों मदद होनानै दङ। जे बिपिएफ दोलोनिफ्राय माखासे जोंनि गोजोनफुरि गामियाव माने माखासे रायजो राजाफोरखौ मिथिं लिंथुमनानै जे जोंनि मानसिखौ माने सारेन्डार खालामनायनि खोथा लादोंमोन। खिन्थु बियो जिहेतु 60 जन होननानै गोजोनफुरिनि मानसिखौ फाननाय जादों। खिन्थु बियो नंखाय आरो लोगोसे बिथांमोनहा आगोलाव बिपिएफ दोलोआव मावग्राखामोन। दा बिथांमोनासो जोंनि गामिनिफ्राय टटेलि माने साब्रैल' थांनाय जादों आरो गोबां थांनाय जायाखै। आरो माखासे बे प्रग्रामनि सिगां साब्रैसो मानसि फैदोंमोन। बिथांमोना जौ लोंहोनानै बिथांमोनखौ माने खावनानै लांनाय बायदि जादों। दा जाहाथे माने उनखालाव बेफोरबायदि दोलोनिफ्राय फैनानै बा बिपिएफनिफ्राय फैनानै बेफोरबायदि जाहाथे खालामा आं बेखौनो बुंबाय आरो। आच्चा जोङो बिपिएफ दोलोआ जे दिनैसिमाव 17 बोसोर रानिं बिपिएफखौ सालायबोदों। बे बिपिएफ सालायनायाव जोंनि गोजोनफुरि गामि बा बे सा ओनसोलाव जेबो डेभेलप जायाखै आरो जेबो जों आइ आफा रायजो राजाफ्रा जेबो मोननाय जायाखै। दा जोंनो दा गोदान सरकार नांगौ। जों इउपिपिएलखौनो जों जगदान होनाय जागोन एबारनि इलेक्सनाव देरहाहरगोन।